हेल' लोगोफोर खुलुमबाय आं दसे सम लानानैब्लाबो नायदो आरोखि नों साननो हागौ नोंहा गारि मटर थाखा फैसा बुरजा गैयैखाय आंखौ मालायजों खारफाहां मोननो हागौ साननो हागौ नाथाय आं बिदि नङा आंनो नोंनि गोथार नोंखौ अननांगौ नांगौ बिफा होनदों आरोखि नों साननो हागौ नोंहा थाखा फैसा गारि मटर बुरजा गैयैखाय साबसिन माइरं जाग्राखाय ओमफ्राय
बोरैबा जाबाय थादों बोरमा खोमोननिफ्राय ना माबा दं मैसो खोमोन ना बोरमा खोमोननिफ्राय ना मैसो खोमोननिफ्राय फैनाय बिसोरलाय ना मोसौ खोमोननिफ्राय ना मैसो खोमोन दे ना गान्दा खोमोननिफ्राय औ ना एन्जर खोमोननिफ्राय औ दे एक्सन बोरमा खोमोननिफ्राय फैनाय ना मोसौ खोमोननिफ्राय फैनाय ना गान्दा खोमोन ना एन्जर खोमोननिफ्राय फैनाय बिसोरलाय जोंबायना ससा एक्सन हाजो खर'नि नेवलाय गोसोम लंलाय लाय बोरैबालै दा अरा माथो आंनाबो दे जागोन दे अरा आंनाबो रोल एक्सन सालायग्रो हाजय हाजो खर'नि नेवलाय हाजो खर'नि नेवलाय औ खाट साइकेल सालायबाय गैला सालायबाय बे मिनिनो मोननायनि मिनिनायखौ बुंगोन नालाय फुरा मिनिनाय एसे हाजो खर'नि नेवलाय गोसोम लंलायलाय थाबाय जाबाय आं फैनि एसेयाव देन्जार खेब्बाय आं हले होनदोलै एबाराव ओइ इदि खालामबावलाय बाजै गैला ए आइदै